हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दायो जोङो नै मध्य प्रदेशनिफ्राय जोङो दा थांगासिनो दङ। मानो ओंकालेश्वर मन्दिराव जोङो बेरायनो थांनो नागिरदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था। दायो आं ओंकालेश्वर मन्दिराव नोंसोरनो मा माखौ देखायनो हायो आं नाजानोसै आरोना। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो। दायो जोङो ओंकालेश्वर मन्दिर मोनसै। नोंथांमोना डाइरेक्ट आं मन्दिराव देखायहैनोसै, नोंथांमोना नायलांदोल'। दायो जोङो नै ओंकालेश्वर मन्दिराव मोनफैबाय। बेयो जाहैबाय नर्मदा दैनि बियो मोनसे दालाइसा गावनाय आरोना, बेबो नर्मदा दैयानोखा। दायो जोङो ओंकालेश्वर मन्दिराव एसे फुजा खालामनानै फैनोसै आरोना। नोंथांमोना नायलांबाय था। दायो आङो भिडिअखौ देखायलांबाय थागोन। दा हानायखिनिखौ आङो ना गासिबो नैबे हाजोआव मन्दिर जोब आरोना। गोबां माने जायगानिफ्राय बाहायबो माने फुजा खालामनो फैयो। ओमफ्राय दा बै साइडजों माने सुइस गेट दं आरोना। बे सुइस गेटखौ आं माने रिल्स भिडिअफ्रावसो नुबाय थादोंमोन। दा आं रियेलाव नुफैनाय जाबाय आरोना। बे नर्मदा दैनि ओरै आफांजोंनो दङ बे सुइस गेटआ आरोना। दायो जोङो ओंकालेश्वर मन्दिराव थांगासिनो दङ। बे गासिबो ओंकालेश्वर मन्दिरनिनो न'जोब होनजाखायो आरोना। ओमफ्राय गोबां माने फुजा खालामनो फैयो, माने बेलेग बेलेग जायगानिफ्राय फैयो, जेरै इउपि, गुजरात, हारियाना, बे मध्य प्रदेशफोरनिफ्रायनो गोबां माने फुजा खालामनो फैयो आरोना। दायो आं ओंकालेश्वर मन्दिराव हाबलांसै, नोंथांमोना नायलांबाय था आरोना। दायो मा माखौ देखायनो हायो बेखौ आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै। दा भिडिअखौ जोबजासे नायलां नोंथांमोना। अननानै भिडिअखौबो लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना हो। नै दायो जों ओंकालेश्वर मन्दिर मोनफैबाय। दायो जों हाबलांसै आरोना। नोंथांमोना नायलांबाय था आरो। दा नैबाव जों गाखोबाय। गाखोनानै दा नैबाव जुथा एरि माने दोनलांनांगौ आरोना, सेन्देलखौनो। दायो जों ओंकालेश्वर मन्दिराव हाबफैबाय आरोना। नैबाव मन्दिर फिसा दं आरोना शिबनि, बाखै दायो खुलुमबाय आरोना। ओमफ्राय बिनि उनाव गेजेराव हाबलांबाय। नैबाव शिबनि मन्दिर दंमोन, ओमफ्राय बेयावबो आरोना। दायो जों ओरै ओंखारबोफिननानै दा नैबाव मोनसे भिडिअ क्लिप लादों। बे ओंकालेश्वर मन्दिरनि साखाथिनि दै गाहायाव आरोना। नैबे दै आरोना, नर्मदा दै बियो। दायो जोङो नोंथांमोना आं बेखिनिखौनो देखायदों आरोना। दा बारा खेबनो मोनासै आरोना।